बसुमतारी इसोरनि आरो बे जुथुमनाय मण्डलिनि सिगाङाव नों फरायना इन्जिला बसुमतारीखौ आंनि जिउनि हाबा जानाय बिसि होननानै नाजावनानै दिनैनिफ्राय दुखुआव एबा सुखुआव मोजां एबा गाज्रि समावबो गोग्गो देहा एबा जब्रा जाब्लाबो इसोरनि गोथार आयेन बादि हाबानि नेम खान्थि बादियै थैनायसिमहालागै अनलायनानै गोरोबलायनानै न'खर दानो समाय लाबाय। बे समायखौ आं नोंनि आगदा आखाइ हमनानै होबाय। फोरबोआ आंजों लोगोआव दं। आंनि गोसोआ बेनिनो जाथों। नोंनि गोसोआ आंनिनो जाथों आरो जों सानैनि गोसोआ इसोरनिनो जाथों। आमेन। बुजिदोंना? मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दुखु सुखु जाब्लाबो आङो अजितजोंनो थैनायसिमहालागै अनलायनानै गोरोबलायनानै न'खर दागोन जिउ खुंगोन ना? बेनिखाय बे समायलायनाय बादिनो न'खर दागोन जिउ खुंगोन दे इसोरखौ दा खालामथोंसै। नोंसोरनि बे समायलायनायखौ गोगोमसिन खालामनो माबाफोर सिन दोङो? जों गासैबो मिथिगौ हाबायाव आसामखौ बाहायनाय जायो आरो बे आसामनि ओंथियानो जाबाय अननायनि मोनसे सिन। नोंसोर जे गावजों गाव अनलायनानै न'खर दानांगौ जिउ खुंनांगौ बे आसामा बेखौनो फोरमायदों दे। आरो बे आसामाव गुर राउन्ड बे जाबाय जोबनो गैयै मोनसे सिन। नोंसोरनि गेजेराव अननाया जोबनो गैया। इसोरा जेसे सम लाखिगोन बे समहालागै नोंसोरो गावजों गाव अननानै न'खर दानांगोन। जोबनो गैयै मोनसे सिन दे। जेब्ला नोंसोरो बे आसामखौ नोंसोरनि आसियाव नुगोन अब्ला नोंसोरो दिनै बे सानखौ अरायबो गोसोखांबाय थागोन। दिनै मा तारिख लायो? 19 मा? आरो बावगारनाङा 19 फेब्रुवारि 2020 सनाव जोङो हाबा जानाय बे समखौ नोंसोरो अरायबो गोसोखांबाय थागोन जेब्ला नोंसोरनो आसियाव बेखौ नुबाय थागोन दे। बे आसामा बेखौनो फोरमायदों। संसारनि गासै धोन दौलतजों आरो अननायजों दिनै नैबे आसामखौ गानहोनानै आंनि जिउनि हाबा जानाय बिसि होननानै नाजावनानै लाबाय। जाबायना? जाबाय। मानि नाजावखो नोङो? बिसि माने मा जागोन? हिनजाव। संसारनि माइकि साबुं संसारनि गासै धोन दौलतजों आरो अननायजों दिनै नोंनो बे आसामखौ गानहोनानै आंनि जिउनि हाबा जानाय फिसाय होननानै नाजावनानै लाबाय। जाबायना? मा नाजावखो नोङो? फिसाय माने मा जागोन? हौवा। खोनायाखै दा? हौवा दे। जों दिनै नुबाय मुस्रि उजित बसुमतारी आरो थुलेना एन्जेला बसुमतारी। बिथांमोना इसोरनि गोथार आयेन बादि हाबानि खान्थि बादियै दिनै हाबा जाबाय। बेनिखाय बे समाव आङो बिबिसिनि सासे हाबा होग्रा हाद्रि हिसाबै आरो सरकारनि रेजिस्टार हिसाबै आङो नोंथांनि बयनिबो सिगाङाव फोसावनाय जाबाय। दिनैनिफ्राय मुस्रि उजित बसुमतारी आरो थुलेना एन्जेला बसुमतारी बिथांमोना सानैजों सासे जाबाय। हौवा आरो हिन्जाव जाबाय। बाइबेला बुंदों दुयु एक देह हब। दिनैनिफ्राय बिथांमोना मोनसे मोदोम जाबाय। हौवा आरो हिन्जाव जाबाय। दे बे समाव उजितआ
बे हिखदे पुरिखो मोजां बुंदो दे
जाब्रा जा नोंलायसो जानाखै मा खालामदोंखाय आंलाय भिडिअ लानोरा खावलायफोरा गोजा गोजा जाजोबलायबायलै बेसेरा एलाय सोदो मेसे गोबाव थाहैयो बेदर दरसे जा बाजै बेदर दरसे बियानि नामाव गब सोखादो सोलै हरनानै दरानि खौलाय थिब खोनांब्रा खेबसे दौ दे खेबसे दौब्रा